हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो मोनसे भिडिअ बानायनो सानदों आरो ना। आं गोबाव जाबायमोन आरो भिडिअ हगारिया, फ्रि फायारनि मानि जेबो हगाराखैमोन आरो 6-7 दिनानो जाबायमोन आरो आं फ्रि फायारनि भिडिअ हगारथ'वाखैमोन आरो ना। दिनै मोनसे भिडिअ हगारनो सानदों आरो जाय आंनि साबसक्राइबारफ्रा सोरबाफोर फ्रि फायार गेलेग्राफ्रा बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिन्थिजोबगोन आरो ना। हेडशट नांनायनि ट्रिक खिन्थागोन आं नोंसोरनो, माजों नाङो माजों नाङा, मारै गावबा। बेजों नोंथांनि आइडियाबो बेन जानाय नङा आरो ना, नोंनि आइडियाबो मोजाङैनो थागोन। आरो नों जुदि आइडि बेन जाजानो गियोबा नोंथाङा दस्रा सेकेन्ड आइडि अपेन खालामनो हागोन। नोंथांमोना मोनसे आप लाबोबाय आरो ना। नोंथांमोना मिन्थिखायोबो जानो हागौ, खियाजानि मिन्थियाबो जानो हागौ, नोंथांमोना मिन्थिबायबो जानो हागौ बे एपआ मा। आं नोंथांमोननो बे एप्सखौ दिनै बानायनानै देखायगोन आरो ना। हेडशट नाङो बिरादनो, आं नोंसोरनो देखायगासिनो दङ दा। थ' बिदिबा प्ले स्ट'राव थांगोन होननानै आं नोंसोरनो देखायनोसै। नोंथांमोना दा नुबाय प्ले स्ट'राव फैनानैहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, बेयावहाय SI बिदि लिरबानो नों नुगोन आरोखि। नै नोंथांमोना बे एप्सखौ आं नोंसोरनो जुम बानायनानै देखायनोसै आरो ना। नोंथांमोना बे प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय। डाउनलड खालामनानै इनस्टल खालामबानो जाबाय। आंना इनस्टल दंखायो। दा आं नोंसोरनो अपेन खालामनानै देखायनोसै आरो ना। अपेन खालामबाय आङो दा। अपेन खालामबाय, अपेन जागासिनो दङ। बेनिफ्राय बेयाव मोननै अपसन दं आरो ना। गोजौनियाव थुनांगौ आरो मा खालामनांगौ बेखौ, बेयाव XY 5-5 लिरनाय दङ आरो ना। बेयाव नोंथांमोना मा खालामनांगौ, 4-11 खालामबाय आङो। बेयावबो बेखौनो सेम होबावनोसै, 4-1-1 होबावबाय। मोननैयावबो 4-1-1 होनानै नैबेयाव अन खालामबाय। नैखौ नायनानै ला खाथियावनो, बेखौ थिक खालामनानै बेयाव नायदो आं माखौ अन खालामो, बेखौ खालामलांबानो जाबाय नोंसोरबो। नैबेयाव मोनसे अन खालामबाय, बेयावबो बेखौबो अन खालामबावबाय, आरो नैबे मोनथामखौबो अन खालामबाय आङो। नै बेनिफ्राय बेयाव लिरनाय दङ GFX टल्स लिरनाय दङ, बेखौ नोंथांमोना अन खालामनो नाङा। बेयाव नोंथांनि गेमा हें जानो हागौ मबाइला आरोखि। बेयाव हाइ ग्राफिक्स जायो, मानि हें जानो हागौ नोंनि मबाइला, बारा दुंनोबो हागौ आरो ना। ओमफ्राय बेनिफ्राय बे गाहायाव लाइन मोनथाम दंबावो, बेखौ अन खालामखांनायनि उनाव जेनेरेलाव फैदो नोंथाङा। जेनेरेलखौ बेखौ फुल खालामबानो जाबाय। बेनि उनावहाय रेड दर दङ, बेखौबो फुल खालामदो। X1 दं, बेखौबो फुल खालामदो। बेनिफ्राय X3 दं, बेखौबो अन खालामदो। अन खालामनायनि उनाव नैबाव थुबानो जाबाय, गाहायाव नैबाव थुनांगौ। नै बाव थुनानै बेयाव मोननै दङ, न' SI दङ आरो ना। ओरैजाय फारनैजों दङ, बेयावनो न'आव थुनांगोन। न'आव थुयोबा नों बेयाव थांगोन आरो। बेयाव SI आव थुयोबा नोंखौ इउटुबावसो लांगोन, मानो होनबा इउटुबाव नोंखौ फोरोंगोन आरो मारै खालामनांगौ। थ' आंथ' इउटुबाव थांला दा, नोंथांमोनाबो इउटुबाव थांनो नाङा। बे भिडिअआवनो नोंसोर मिन्थिजोबखागोन मारै बानायनांगौ। बेनिफ्राय नोंथाङा दा फैबाय, बेनि उनाव न'आव थुबाय आं। नै न'आव थुनानैहाय बेयाव नोंनि मबाइला गोजौआव दङ रेमाव जाबाय नोंना बेसेबां जिबि रेम दं मबाइला, बेसेबां जिबि रेमाव गेलेयो आरो नों मबाइल गेमखौ आरो ना। आङो दा 8 GB गेलेयो, आं 8 GB होबाय, आंना 8 GB रेम नालाय। अट' हेडशट दं गोजौआव, नैबाव नायदो, बेयाव गाहायाव मोनथाम दङ। अट' हेडशटआव आङो नै अन खालामबाय बेखौ। अट' हेडशटनि गाहायाव दं जाहैबाय 90 FPS, बेखौ नोंथांमोना अन खालामनो नाङा दे, बेखौ राइट सिन होनो नाङा। 60 FPS खौ नोंथांमोना राइट खालामबाय। राइट खालामखांनायनि उनाव गाहायाव फैबावदो। नै बेयाव मोनसे दंबावो GFX टल्स लिरनाय दं आरोना, बेखौ अन खालामबाय। उनाव टल्सखौ अन खालामबावबाय। बेनि उनाव लेट्स अन खालामबाय। बेनि उनाव अन खालामखांनानै बेयाव चेक बक्स दङ, बेखौबो अन खालामबाय आरो ना। चेकबक्सखौ अन खालामखांनानै अपेन गेमाव थुनांगौ। नै बेयाव अपेन गेम लिरनाय दंखायो, नोंखौ सिदा गेमाव लांबाय। नै नोंथांखौ सिदा गेमाव लाबोगोन आरो ना। सिदा गेमाव लाबोबाय। दा नोंसोरनो आं बेसेबांबो ट्रेनिङाव लांनानै देखायनोसै आरो ना, मारै जायो। जेनेबा ट्रेनिङाव लांनानै देखायगासिनो दं आं नोंसोरनो। थ' आं दा गेलेनो नागिरबाय। नै गेमाव अपेन जाबाय। आं डिजिटाइगान लानोसै। डिजिटाइगान लाग्रोबाय फार्स्टआवनो। बेनिफ्राय मोनसे लागोन जाहैबाय शटगान लागोन आं गनै।
आं दा थांगासिनो दं। लेफ्टआव दंबाय। दंबावबाय। नोंथांमोना बिदिनो हेडशट गावलांबाय थानो हागोन आरो। थ' लोगोफोर आं दा ट्रेनिंनिफ्राय पारियाव फैफिनबाय आरो ना। नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ, एसेबाबो रोंबाय जानांगौ बेखौ नायनानै। थ' नोंथांमोना गेम गेलेनो बेनिफ्राय सोलोंनो हागोन नोंथांमोना। लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअखौ नुबाय जानांगौ। थ' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।